मोजां दे मोजां खारो मोजां खादो ओरै खनसे बोलायनांगौ रोङालै गावा इसेमान रोंनांगौब्रा देरै दे खोन्थिनोसै आथिं गाराय गोजाखौ खनसे जाबाय हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दायो जोङो मुभि नायनो थांनो नागिरदों आरोना बर'नि थै फिल्मखौ जोङो दायो नायनो थांनो नागिरदों ओमफ्राय दा 6टायावनो देखायगोन होनदोंमोन मोनाबिलिनि दा 6ता जानोसैबो आरोना ओमफ्राय जों बयबो रेडि जाजोब्बाय दा नायहैनोसै जोङो थांनोसै आरो नायखांना फैनानै माबायदि मोनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै आरोना जोंथ' नायाखैमोन नालाय दिनैसो नायनो थाखाय खाबु मोनबाय आरोना लोगोफोर होमबा जोङो दिनै नायहैनोसै नोंथांमोना आं मा देखायलांनो हागोन ब्लगखौ मिथिला जायखिजाया आंजों लोगोसे थौफाबाय थादो नायलांबाय थादो जोबजासिम ओमफ्राय लोगोसेनो आंनि दख'नाखौ नै गानबाय आरोना दिनैहाय माबायदि नुदों समायदोंना समायाखै मोजां द' मोजां दे बर'नि दख'नायानो एफा समायनाखा मानसिया बांद्राय माबा नङाबाबो साइज नङाबाबो दख'नानि थाखायनो साइज नुयो आरोना गस्ला लेथ्रा नांगौ नामा आंनियालाय नोंखै नाङाखैहाय मा नांलाबाय अबे माबाया लाइटआ बाह ओंखारबाय नै आंना हिर'आबो हे जाबायना जायाखै थौदो लाइट लालायनानैसो भिडिअ लादों आं नै आय' जोंब्लावजोब्बाय माबा लाइटआ नै मोदानजोब्बाय हे मोदानजोब्बाय सं आंनावबो होना हो गावल' होबाय दं एसेनखौ जाबाय थौदो लेट्स गो बा जोंब्लावजोबखाबाय माथो मानसि गुफुरजों गस्ला ब्लेक कालारनि गस्लाजों मानसि गुफुरजों जोंब्लावजोब्बाय आरे मोजां नुनायखायनोथ' जोंब्लावजोब्बाय होनगासिनोब्रा आङो है जायो नामा इदि थौदो देहाय माबा फिल्म नायनो थांनो नागिरनायानो जिलापि जास्राबावलायो नायलाय जिलापि लाबोदोंमोन आरोना बाबाया बेखायनो मा गावल' जायोलै जानानै ओमफ्राय प्लास्टिकखौ माबाना दोन होनबा नोंनिखौनो अख्लासे दौना खांदांला गोदैया जि आमथामथाखा मानो बिदि खाना दोन फैदों माबा थांजोब्बाय मालायफ्रा फैदों नायनानै बोरै नुदों बा नोंखौ आङो इदि खोन्थिनो होआखै आं फट'नि थाखायसो इदि थादो थांसै लोगोफोर ना फैदो मानसि मोजां साजायदो ना ओइ मोनसेया साजायसिन ओइ मोनसेया हिटसिन दामानो मानसि सं ना लामा गारियानो गारि बेरायनो हाया पुरा हाल बारायलाय जाम दिनैसो जोंहा ना दिनैसो फैदो जोंहा लोगोफोर पुरा साजायला जोबनाय रिथि रिथा दिनसो नुफैबायनो दिनैसो नुफैबाय पुरा साजायला जोबनाय रिथि रिथानो दिनसो फैखादों नालाय फिल्म नायनो साजायनायफोरा लामानो नायलांसै आरोना देलाय উল্লেখ করে দিয়ে আসো মোজাं नुदोंना मोनदो माबा लोगोफोर मेडिसिन लाग्रोनो होनना फैबाय आरोना जोङो नै सालबारियाव आंना आथिङा बांद्राय मोजां जायाखैना आरो मुलिखौ गेप्स खालामनो होआखै नालाय जाबाय मोनदो होननायनि मोनदो दे लोगोफोर नै थांसै दायो जोङो फिल्म नायनो ना दै बथलखौ दायो जालाय চলিকেইটা আৰু আনবা মনো যায় না অলপ ফুৰাবা নাই কালি একলাই আছিল আৰু এই গাড়ী জীয়েক মাখা গাড়ী চাৰি কিবা কিবি जाखांनानैसो दासो भिडिअ लानो गोसोखांदों आङो
गोलैबायमोन दा खोमारबाय गोथाव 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 मा होनदो सुगा गथाथार ना गथा मोजां जायो ना ब्लग लानोसैब्रा मा गोलाव उन्दुनासो थाख नोंलाय ओमफ्राय नै लोगोफोर दायो जोङो फिल्मखौ नायखांनानै न'आव मोनफैबाय आरोना मोजांमोन फिल्मा बर'नि थै बिराद मोजां जादों आंथ' मोजां मोनदों ओमफ्राय नोंथांमोनाबो जाय नायाखै नायबानो जाबाय आरोना नोंथांमोननि जायगाफोराव लाबोबाथाय नायबानो जाबाय नायनानै मोजां मोनगोन ओमफ्राय आङो दा दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोननो नाजागोन दिनै आं बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय लोगोफोर